2019 मायथाइनिफ्रायनो आफाद हिसाबै बे समाव जोङो गेदेमा बिथां एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि डि.आर. नाब्ला सारनि जोनोम सानखौ जों फालिबोदों। गिबि खेबै बिथांनि एबसेन्सआव जोङो 2019आव जों खालामदोंमोन, दिनैनि सानावनो 21 फेब्रुवारियाव। थ' 2019आव गेदेमा बिथां डि.आर. नाब्ला सारखौ डि.आर. नाब्ला सारजों लोगोसे जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ सिबिआइनि फार्स्ट ट्रेकआ बिसार खालामनानै जिउ जोबजासिम साजा फोसावदोंमोन। आरो जेब्ला जिउ जोबजासिम सिबिआइ फार्स्ट ट्रेक कर्टआ फोसावदों, बैनि उननिफ्रायनो डि.आर. नाब्ला सारा जोंजों लोगोसे गैया, जाय समाव पिस प्रसेसआ सोलिबाय थादोंमोन। थेवब्लाबो बिथांखौ जोबथेसालियाव बै समावनो सोनानै दोनदों। दा बे समायनिफ्रायनो जोङो बिनि एबसेन्सआव बिनि जोनोम सानखौ जों फालिबोदों। जोनोम सान फालिनायनि जोंहा जेबो जाहोनफोर गैया, नाथाय माखासे मोननैसोल' इम्परटेन्ट जोंहा जाहोनफोर दङ, जायनि थाखाय जों बिनि एबसेन्सआवबो बिनि जोनोम सानखौ जों फालिबोबाय थादों। दिनै जोङो बारग' एनडिएफबि हिसाबै जों नायदों, जों नुदों जोंनि सोरगिदिं माने माखासे थासारिफोरा दिनै जोंनि गेजेराव जोङो लुबैयाब्लाबो जोंनि गेजेराव बारबोदों। जोंनि जारिमिनफोरखौ दिनै खोमानो नागिरदों, जोंनि दैदेनगिरिफोरखौ दिनै फोजोबनो नागिरनायखौ जों नुदों। माखासे बेबायदि षड़यन्त्रआ जोंनि गेजेराव बारनायखौ दिनै जों नुदों। थ' बेफोरनि हेंथायै जों जुजिनो थाखाय जाय समाव जों नुदों जोंनि दैदेनगिरिफोरखौ बर' हारिनिफ्राय खोमानो नागिरदों, बर' रायजो राजानि गोसो गोरबोनिफ्राय गैया खालामनो नागिरदों, जोंनि गेजेराव दिनैसिमबो जों मोनाखै। बेयो मा फोरमायदों? जोंनि गेजेराव बिथांखौ खोमानो नागिरदों। बे जिनिसखौ जोङो मोजाङै गोथौयै जों सिन्था खालामदों आरो बिनि अल्टारनेटिभ जों एन्सार नागिरदों। बिथांमोनखौ जोङो अराय सम जोंनि हारिनि गेजेराव जों फोथांनानै दोननांगोन, खारन बिथांमोना बावसोम बोग्रा सासे बेक्ति। 34 इयार्स मोनसे गेदेरथार माने जारिमिन बिथांमोना सोरजिबोदों। बर' हारिनि थाखाय बिथाङा गावखौ बावसोमदों। बेबायदि बेक्तिया दिनै मान सन्मान मोननानै जोंनि गेजेराव गैयाब्लाबो अराय सम गोथाङै थाबाय थानांगौ, बेखौ जों बुजि मोनदों। बिनिखायनो दिनै जों बिनि एबसेन्सआवब्लाबो दिनै जोङो बिथांखौ अराय जोंनि गेजेराव फोथांना लाखिनो थाखाय बिनि जोनोम सानखौ जोङो फालिदों। आरो दिनै मानसि माहारिया जेब्लाबो इसोरखौ फोथायो। जों जेब्ला राहा गैया जायो, जोङो जेब्ला राहा मोना जायो, अब्ला जोङो लास्ट अप्सन हिसाबै इसोरखौ जों लायो। दिनै बिथांनि गोग्गो देहा, बिथांनि गोलाव जिउ आरो बिथाङा जि जेंनायाव दिनै सैसोनांदों, जेलाव जोबथे जानानै दोनजादों, बिनिफ्राय बिथांखौ उद्धार खालामनो थाखाय जोङो इसोरनि गुरियाव बिथांनि जोनोम सानाव जोङो आर'ज गाबो। आरो बेबायदि जाहोननि थाखायनो दिनै जोङो बिनि एबसेन्सआव डि.आर. नाब्ला सारनि जोनोम सानखौ जोङो जेरावबो फालियो। रायजोफोरखौ मा बुंहरगोन बे समाव? जोङो साबायखर बावनांगोन। एनडिएफबि बा बिएसएफ महरै जोनोम मोननाय समनिफ्रायनो बर' रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायबोदों, जोंनि सारमोनखौ अनसायबोदों। आरो दिनैनि थारिखआव जों बुंगोन, गेदेमा बिथां डि.आर. नाब्ला सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोंनि दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव दङ, बिथांमोनखौ बर' रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों मोजां मोनो। बिनि आखरे आखरे फोरमानखौ जोंनो समजों लोगोसे रायजो राजाफ्रा होदों। दिनै फोरमान होदों बे दैफां हालामनि रायजो राजाफ्रा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै जोंनि बे हाबाफारियाव डि.आर. नाब्ला सारनि गोलाव जिउनि थाखाय, बिनि गोग्गो देहानि थाखाय आरो बिथाङा जि जेंनायाव दङ, बे जेंनानिफ्राय जाहाथे जों बिथाङा उद्धार जाबोनो हायो, बिनि थाखाय इसोरनि गुरियाव आर'ज गाबनो थाखाय जोंनि खावलायनाय बायदि बा नाब्ला सारखौ मोजां मोननानै बिथांमोना फैदों। बेयो दिनै फोरमान। रायजो राजाफोरा डि.आर. नाब्ला सारजों लोगोसे एनडिएफबिफोरखौ दिनैसिमबो गोसो गोरबोजों मोजां मोनो। जाय समखौ दिनै जों सानहरोब्ला बुजि मोनो, जोंखौ जाहोयोब्ला आर्मि पुलिसजों बुजायोमोन, जोंखौ दोनखोमायोब्ला आर्मि पुलिसजों गावजायोमोन, जेलाव सोजायोमोन, बेबायदि समावबो जोंखौ बर' रायजो राजाफोरा एसेबो अनसायनो नागाराखै। 100% गोसो मोदोम जिउ होनानै जोंखौ मोजां मोनदों आरो जोंखौ अनदों। स' बे गेदेर अननाय आरो सहायखौ दिनैनि थारिखआव जोङो बिथांमोननो माबा मोनसे होनानै जोङो फुलफिल खालामनो हाया, बिथांमोननि अननायखौ जों सुफुंजोबनो हाया। नाथाय दिनै आङो बे जोनोम साननि मुङै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरनो हास्थायो। 65थि रन्जन दैमारिनि दिनैनि जोनोम सान, बेवहाय जों बर' माहारि हिसाबै जोंनियाव जों गोजोननाय दं। नैबे लाल बाहादुर शास्त्री हाइ स्कुल फिल्डआव जों गथायसे जानानै, ओनसोलनि जानानै गोजोननाय हामग्लायनाय बावहरदों। आरो लोगोसे बेवहाय जोंनि बर' माहारिफोरखौ बिथाङा उदां खालामनाय हिसाबै जों माहारिनि जों बेखौ बिफा हिसाबै जों मानियो आरो अराय सम जों मानिलांगोन। आरो बे हा हुनि गासैखौबो रैखाथि होलांनाय बे बिथांखौ जोङो बर'नि सासे राजा होननानै जों सानना लायो। आरो दा जों बर'नि माहारिनि जानानै जों दानि सोलिबाय थानाय सरकारखौ जों मोनसे अनुरद खालामो, बिथांमोना बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बाहेराव लाबोनांगौ आरो बर' रायजो राजाफ्रा अराय सम बिथांनि थाखाय बिथांनि नाजानाय, बिथांनि सेक्रिफाइस खालामबोनायखौ बिथांनि फिथाइखौ मोननानै दुखु फोरमायदों। जों बिथाङा जोबथेसालियाव थादों आरो बिथाङा सिगनेटरि जाखांनायनि उनावबो बोरैहाय जियालाव थाबावखो, बे बाथ्राखौ जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव जोंहा सोंलु फैदों। जोंनि गेजेराव गिलौ बालौ सोंलु
आरो सोंथि फैदों जोंनि गेजेराव। बिनि थाखाय जों दुखु फोरमायदों जों बर' रायजो राजा जानानै जोंनि 3थि एकड़नि गेजेराव दा बिटिआर सक्तिनि गेजेरजों बिथाङाबो सासे सेक्रेटारि बिथांखौ जोबथेसालियाव दोननाया जोबोद इलिगेल जादों होननानै जों सानना लादों। बिथांखौ सक्ति एग्रिमेन्ट खालामनायनि गेजेरनिफ्राय आरो जेबो थाबावनांगौ दङ होननानै जों जेबो सानाखै। बेनिखायनो बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ होननानै जों दानि सलायबाय थानाय बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो बर' रायजो राजानि जानानै गुरै गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ जों खावलायनाय हाबा हरबाय। गोजोन्थों।